खुलुमबाय बेसेमा बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगावनि गेरेमसा औवारि मुंनि सासे हौवासाया 16 साननिफ्रायनो गोमानानै दं। सनितपुराव मोब्लिबजों बोजाना मासे मैदेर थैदों। रङियायाव लामा जाब्रबथाय 3 बिदा-फंबायनि जिउ खहा। गरायमारियाव 10 उन्दै बैसोनि खामानि मावग्राफोरखौ रैखा खालामदों। खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैना सासे लाइमोना जिउ गोमादों। सिलफुख्रिनि गंसे कमार्शियेल बिल्डिं न'आव अर नांदों। UCCखौ रावबो मुसलमाना मानिया बुंदों जामियात उलेमा। कामरुपनि फरायसाफोरा इउनिफर्म गानालासे फरायसालियाव फैनो हागोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव थानानि बेन्दोङाव सानजा थाकामपुर गामिनि थागिबि मुस्रि भद्र औवारि आरो मुस्रिमा अस्नि औवारिनि फिसाज्ला गेरेमसा औवारि मुंनि सासे हौवासाया थांनाय जुन दाननि 3 अक्ट'निफ्रायनो गोमानानै दं। दिनैसिम 16 सान जालांबाय। थारैनो दुखुनांथाव बाथ्रादि दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। नखरा गोबां दुखु जारलानि गेजेरजों हालाय हाफाय नागारसेयावबो दिनैसिम जेबो खौरां मोननाय जायाखै होननानै खौरांगिरिनो फोरमायथिदों। मख'जाथावदि नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गोमानाय गेरेमसा औवारिया 16 बोसोर बैसोनि उन्दै सेंग्रासाल'। लोगोसे बिनि आखायाव गेरेम मुंनि टेटु थुनाय दङ। बेनिखायनो गासै BTC ओनसोलजों लोगोसे आसाम आरो गुबुन रायजोफोराव सोरबाफोर नुसनबायदोंब्ला नैबे जानबुं नम्बर 9365292728 आरो 9957258936 आव खौरां हरनानै मिथिहोहरनो खावलायदों नखरनिया। सनितपुर जिल्लानि सारिदुवाराव मोब्लिबजों बोजानानै मासे हाग्रानि मैदेर थैदों। मोब्लिब बिफाननि गोहैलो आरो गाहामै बिबान रुजुनैनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै अजद थिखांदों। सारिदुवार सेन्टाराव जादों बे दुखुनांथाव जाथाया। रिपर्ट बायदिब्ला आदार नागिरनानै हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनायाव मोब्लिब ट्रेन्सफर्माराव नांनानै जाथायसालियावनो थैयो। बबेखानि माखासे दुथांफोरा सारिदुवार रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलनि गेदेर बाहागोखौ फोजोबस्रांबाय। जाउनाव हाग्रायाव जिब जुनारनि आदार आरो थानायनि थाखाय आंखाल नुजाथिनायनि जुनै माखासे हाग्रानि जिब जुनारफोरा सुबुं थानाय ओनसोलफोराव हाबफैनानै उदखार खालामफैयो होननानै माखासे सुबुङा दाबि खालामदों। गुबुन फारसे बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मोनसे हान्जाया जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो मैदेर गोथैखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय राहा खालामो। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। रङियायाव गिलुबालु लामा जाब्रबथाय। बे गिलुबालु जाब्रबथायाव 3 बिदा-फंबायनि जिउ खहा जायो। रङिया लाथिबारि लामानि सिराकुन्दियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। रिपर्ट बायदिब्ला दिनै बाइक आरो बलेर' पिकआप भेननि गेजेराव जानाय मोगा-मोगि सौग्रावलायनायाव 3 बिदा-फंबाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय 3 बिदा-फंबायखौ जुबेर आलम, मजरुल सुल्तान आरो सुल्तान आली होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला जुबेर आलम आरो मजरुल इस्लामा असे बिदा-फंबाय आरो सुल्तान आलीया सोमोन्दोआरि। बिसोर 3निबो न'आ तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय सिराकुन्दियाव। बे गिलुबालु जाब्रबथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो दुंहाव थासारि सोमजिहोदों। बबेखानि लामा बानायनायाव बेले-बेजे जानायनि जुनैनो दिनैनि बे गिलुबालु जाब्रबथाया जानो मोन्दों होननानै अजद होदों जायगानि सुबुंफोरा। खोला कामरुपनि गरायमारि ओनसोलाव चाइल्ड लेबारनि हेंथायै अपारेसन। बे अपारेसनाव 10 उन्दै बैसोनि खामानि मावग्राफोरखौ बोखांना उदां खालामदों। गरायमारि बाजारनि गुबुन गुबुन फालांगियारि फसंथाननिफ्राय रैखा खालामनाय जादों उन्दै बैसोनि खामानि मावग्राफोरखौ। DLTFनि दैदेननायाव आसाम सेन्टार फर रुरेल डेभेलपमेन्टआ बे अपारेसनखौ खालामदोंमोन। थावनिनिफ्राय मोननाय सुलुं आरो जायगानि मनिटरिंआ मिथिहोनाय रिपर्टखौ बिथा खालामनानै बे अपारेसन खालामनाया जादोंमोन। जेराव गरायमारि बाजारनि गुबुन गुबुन साहा गला, फिसा हटेल, गेरेज आरो माइ मिलाव खामानि मावनाय 10 उन्दैसा खामानि मावग्राफोरखौ बोखांनो हायो। रिपर्ट बायदिब्ला रैखा खालामनो हानाय उन्दैसाफोरखौ उननि समाव बिमा-बिफा आरो दिथागिरिफोरनो गथायफिननाय जायो। बबेखानि बे जाथायखौ लानानै आयेनारि नायबिजिरनो जागायबाय होननानैबो मिथिहोदों। उरिष्यायाव खारबाय थानाय ट्रेननिफ्राय गोग्लैना आसामनि सासे लाइमोना जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला लाइमोना खामानि नागिरनायनि असिलायै बेंगालर फारसे थांनाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। जिउ गोमानाय लाइमोनखौ काछार जिल्लानि सिङाव थानाय खोला भांगरपार गामिनि नियम उद्दिन तालुकदार होननानै सिनायथिदों। ट्रेननिफ्राय गोग्लैना गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव तालुकदारा जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बबेखानि बे जाथायनि थि फोरमायथिखौ दासिमबो रोखायै मोननाय जायैनि थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुवाहाटीनि सिलफुख्रि गुवाहाटी क्लाब ओनसोलनि गंसे कमार्शियेल बिल्डिं न'आव शुक्रबारखालि हरखाबै अर नांदों। खौरां मोननाय बायदिब्ला अर नांनाय बिल्डिंनि सेथि खोलोबआव सिगां समाव रेस्टुरेन्ट होनाय जायोमोनब्लाबो माखासे समनिफ्रायनो बन्द जानानै दंमोन।
बिल्डिंखौ फोसाबफिननाय समाव हरखाबै अर नांदों होननानै रिपर्टनि गेजेरजों फोरमायदों। जाथायनि खौरां मोननायनि उनावनो फायार ब्रिगेड हान्जानि गंब्रै गारिया थि समा जाथायसालियाव नुजाहैना अरखौ काबुआव लाबोना नारा नाथा नाजायो। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हायाखै। फारसेथिं जायगानि सुबुंफ्रा साखाथिफोराव गोबां दखानफोरजों होंगो दोंगो जानायनि जाहोनाव दखानफोराव अरखौ गोसारलाहैजानो जिंगा सिखांदोंमोन। इउनिफर्म सिभिल क'ड सुंद'यै इउसिसिनि हेंथायै आसामनि मुसलमान समाज। इउसिसिआ आसामनि मोनसेबो हारि हारिसानि मुलाम्फा खालामा। आसामाव इउसिसिनि गोनांथि नङा। हिमन्त बिश्व शर्मा सरकारा लाबोनो नाजानायाव इउसिसिखौ मुसलमानफोरा जायखिजाया जाहोनाव गनायना लाया। इउसिसिआ मुसलमानफोरनि खहा लाबोगोन। इउसिसिनि गेजेरजों इमाम आरो मौलानाखौबो साजा होनायनि सोलो बाहायदों हिमन्त बिश्व शर्मा सरकारा। इउसिसिआ इस्लामनि शरियत आयेननि हेंथा बे गोख्रों अजदखौ होदों जमियत उलेमाया। मख'नो गोनांदि इउसिसिनि हेंथायै जौसिन बिजिरसालियाव थांगोन होननानैबो हुमखि होदों जमियत उलेमाया। ट्राइबेलफोरखौ इउसिसिनिफ्राय नागारनानै इस्लामनि आसार खान्थिनिफ्राय मुसलमानफोरखौ गोजान खालामनायनि सोलोजों मुसलमाननि सायाव इउसिसिखौ जाबसिना होनो नागिरदों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों अजद होदों नगाव जमियत उलेमाया। फरायसालिनि फरायसाफोरनि इउनिफर्मखौ लानानै कामरुप जिल्ला फरायसालि नायदिंगिरि स्कुल इन्सपेक्टरनि जर'खा बिथोन। दानिफ्राय फरायसालिनि फरायसाफ्रा फरायसालियाव इउनिफर्म गानथारनांगौनि गोनांथि नङा। गोसो बायदि आरो खाबु जानाय बायदियै सि गाननानै फरायसालियाव फैनो हागोन फरायसाफोरा। जोबोर गरम बोथोरखौ नोजोर होनानै कामरुप जिल्लानि स्कुल इन्सपेक्टरा बे जर'खा बिथोनखौ फोसावदों। फरायसाफोरनि दिथागिरिफोरा हास्थायनाय बायदियै फरायसाफोरनि इउनिफर्मआव एसे रेहाय होनो एसआइआ खावलायदों फरायसालि खुंथायफोरखौ। मख'नो गोनांदि फरायसालिया थिखानाय इउनिफर्मनि सोलाय गावबा गावनि गोसो बायदि आरो खाबु जानाय सि गाननानै फरायसाफ्रा फरायसालियाव फैनो हागोन। रिपर्ट बायदिब्ला कामरुप जिल्लानि गासैबो सोरखारि बेसरकारि फरायसालिफोरनि थाखाय बे बिथोनखौ फोसावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।